थ' माबोरै मा आलसा थ' दिनै आं नोंसोरनो ओरैबायदि मोनसे मेथाइ खोनासंनो गोसो जाना दङ बेफोरबायदि गानखौ बन्द खालाम उनाव खोनासंगोन दा नोंसोर बेयाव कनसेन्ट्रेट होग्रो आप भी सेटिस्फाई हो जाओगे चलो भाई सॉरी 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 जुदि गोदोर बालाय अय रुमाव थां मोनगोन नोङो सेंग्राफोरनि गोदोर गोदोर माल अदालगुरिनि सिख्ला लेभेला दहाय बे फख्रियाव गोदो फबाय गारनायनि बे उनावसो आङो मोनथिबाय ब्रेकआपनि बे उनावसो आङो बुजिबाय रिसार्चनि नामाव नोङो फैसा जाबाय आंनि लाइफआव फैना गेम गेलेबाय हो बाबुमोन एबसु खबर मोनाखै नामा दामजासिगोनलै नोंसोरबो आरो अदालगुरिनि सिख्लाफोरजों ओरैबायदि फुटबल गेलेजागोन ना नोंसोरो इस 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 मोनगोन नोङो सेंग्राफोरनि गोदोर गोदोर माल सेंग्राफोरनि गोदोर गोदोर जाया सिख्लाफोरनि गोदोर गोदोर जायो मालाय न This is my pizza, this is my burger, and this is my chicken. East or west, food is the best. बेसिकली अदालगुरिनि सिख्लाफोरखौसो मेनसन खालामना रोजाबदो बहुत इज्जत हुआ सिख्ला रही मुझे आसलनि गार्लफ्रेंडा पाक्का अदालगुरिनिमोन बे गोथां गोथाङैनो ठका जादो फाल्तु मोनदो अदालगुरिनि सिख्लाफोरजोंबो तो बास दिननि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंसोर गानखौ एसे माने कन्टिनिउ खालामबावोबा मोजां मोनगौमोन आरोना तो बे भिडिअखौ खालि एन्टारटेनमेन्ट थाखाय खालामनानै बेनिखायनो बे भिडिअखौ सिरियासलि दाला बे साबस्क्राइब बटनखौ आं गोदोर गोदोर मा खालामनो गोसो जाना दं नाथाय आं हायाखै Government police sao फरायनाय आदाथि फुटला बबेनि नोंलाय Government police sao फरायनाय आदाथि फुट